खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। एबसुनि 58थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। आसाम कंग्रेसआ 2022नि बिसायख'थिनि थाखाय टिकेटनि आर'जलाइ होनायखौ खुलिबाय। बिटिआरआव हा गैजायै नखरफोरनो थाबैनो हानि पाट्टा होगोन। धुबरी जिल्लानि सापराव फिन इभिक्सन। सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दाफुंबाय। हाग्रामानि केबिनेटआव आरोबाव 2 गोदान मावफुं सोद्रोमा। दानिया फैदो आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ देग्लाय जथायै फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ 5 थारिख जानुवारि 2022नि समबारखालि गायसनबाय। बे गाहाय खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, दखरा एबसुनि बिबानगिरि, बानजाय आफादनि गासै बिबानगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैमोनहा बाहागो लादोंमोन। बे गाहाय खुन्थिया गायसंनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायदों दि बे थान्दै जख'न्थाइयाव गासै 2500सो आसामनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि, फरायसालिमा आरो दखरा एबसुनि जिल्ला एबसुनि थान्दै हांख्रायदों होनना मिथिहोदों। लोगोसे बे थान्दै मेलाव बर' माहारि बायदियै बर'फोरनि गेरेमसा हारि दानाय आरो बर' गोजोन गोरोबथाखौ आखेर मावफुंनांगौ बेफोरखौ सावरायनाय जागोन होननानैबो मिथिहोयो। सोलोंथाइ सावराय मेलनि हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों लिंगोन होनना बुंदों। लोगोसे एपिएसनि बारग' मासिगिरि देबराज उपाध्यायखौ हांख्रायबाय। बारग' लेफ्टिनेन्ट जेनेरेल राभा प्रताप कलिता बिथांमोनखौ हांख्रायगोन। लोगोसे बर'नि मेलेमजिबि गेदेमा सुबुंफोरखौबो हांख्रायगोन होनना मिथिहोदों। बे सावराय मेलावनो 10,000 बर' फरायसाफोरखौ बाहागो लाहोगोन होनना मिथिहोदों। फेब्रुवारि दाननि 7 अक्ट' सानखालि गेवलां मेलनि जोबथा सानाव भारतनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ हांख्रायदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बर'नि मोनफ्रोमबो मावफुंनांगौ खामानिनि थासारिखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांखौबो जोबथा हाबाफारियाव हांख्रायगोन होनना रादाब बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों दिपेन बर'आ। 2026 मायथाइयावनो जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया दोलोनि दाबिदार बिजाथिफोरनि थाखाय टिकेटनि आर'जलाइ होनायनि बिखान्थिखौ जागायबाय। समबारनिफ्राय जागायबाय कंग्रेसनि टिकेट होनायनि बिखान्थि। बे थांखिया बिसायख'थि दावहानि सिगां दोलोनि आफादारि नारसिननायनि जागायनायखौ दिन्थियो। आर'ज होनायनि बिखान्थिया गुवाहाटीआव थानाय कंग्रेस दोलोनि गाहाय मावख' राजीव भवनाव जागायजेन्दों। दोलोनि दैदेनगिरिफोरा आर'जलाइ गथायनायनि जोबथा समा 20 जानुवारिसिम जागोन होननानै फोरमायदों। गासै बिधान सभा बियाबनि दाबिदार बिजाथिफोरखौ थिखानाय फर्मखौ सुफुंनानै आरो 50,000 रां हरफिननाय गैयै मासुल होनानै एप्लाइ खालामनो थाखाय हांख्रायनाय जादों। फर्मखौ दोलोनि अफिसियेल वेबसाइटआवबो मोनगोन। रिपर्ट बादिब्ला एपिसिसिनि गाहाय नेहाथारि बिपुल गगैआ टिकेटनि थाखाय गावनि आर'जलाइ होनाय गिबि बिजाथि। बिपुल गगैआ 119 नं टिकं बिधान सभा बियाबनिफ्राय दोलोनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदों। आर'जलाइ होनाय नैथि बिजाथिया जादों जौसिन बिजिरसालिनि एडभकेट आबु ताहेर आली बेपारी। आबु ताहेर आली बेपारीआ भारत बांलादेश सिमायाव थानाय 8 नं धुबरी बिधान सभा बियाबनि थाखाय आर'जलाइ होदों। मख'नो गोनांदि दोलोनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनायखौ बेखेवनायनि उनावनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा बिजेपि दैदेननाय एनडिए सरकारखौ गोख्रोंसिन सावरायनो लादों। बबेखानि बिजाथि सायख'नाय हाबाफारिखौ थाबैनो जागायनायनि थांखिया बिजाथिफोरखौ भटारफोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय थोजासे सम होनाय आरो बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गुदि खोलोबआव दोलोनि गोख्रोंसिन खालामनाय होननानै कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा बुंदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारा बिटिआरनि हा गैजायै नखरफोरनो हानि पाट्टा होनो थियारि जादों। हानि पाट्टा राननाय हाबाफारिनि जौगाखांनायखौ खौरां लानो थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ पर्बतझरायाव थानाय बगुरिबारि रिभिनिउ सार्कोल मावख'आव दावबायहैयो। रिभिनिउ सार्कोलनि मावख'आव सौहैनानै मुनमुन ब्रह्मआ सार्कोल अफिसार आरो मावफारियाफोरजों मोनसे गोनां मेलाव बाहागो लायो। बे जथुमनि जोबनायाव मुनमुन ब्रह्मआ बुङोदि बगुरिबारि रिभिनिउ सार्कोल मावख'आव थोजासे मावफारियाफोर गैयैनि जाउनाव माखासे जेंना नुजाथिदोंब्लाबो हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा एबा फोरमानलाइ होनायनि खामानिया गोख्रोङै दावगालांगासिनो दं। आजिरा मोननाय मावख'गिरिफोरा हा बिलाइ होनायनि खामानिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय फिन थिसनफिनगोन। गुबुन फारसेथिं फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिटिसिनि बियाबनि गोदानै दाजानाय पर्बतझरा बिधान सभा बियाबजों लोगोसे मोन 15 बिधान सभा बियाबफोराव जौगागासिनो दं।
बिटिसिनि गासैबो बियाबावनो बिपिएफनि बिजाथिया देरहागोन होननानै मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ दाबि खालामदों। धुबुरी जिल्लानि सापराव फिन इभिक्सन। जिल्ला खुंथाया सिगाङाव इभिक्सन खालामनाय थावनियाव फिन इभिक्सन खालामदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां सापरनि सरुवा बाखुरा सन्तोषपुर आरो टिलापारायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारदोंमोन आरो 3500 बिघा हाखौ एपिडिसिएलनो हगारदोंमोन। नाथाय बै ओनसोलाव दिनै जिल्ला खुंथाया फिन इभिक्सन खालामदों आरो बुलडजारनि सोदोब गोमसारदों। दिनैनि बे होखारनाय हाबाफारिखौ पुलिस आरो मिलिटारिनि मोनसे गेदेर पेरामिलिटारि हान्जानि नुजाथिनाय मावफुंदों। बे खेबाव खास हानि सोलाय पाट्टा गोनां हायाव होखारनाय जायो। खुंथाया 100 बिघासो हायाव थानाय गासै 90 नखरफोरखौ होखारदों। मिथिनो हानाय बादिब्ला सोरखारा पाट्टा गोनां नखरफोरनो खहा सुफुंनाय होदोंब्लाबो हानि सोलाय हा होनायाव गोबाव जादों। माखासे सुबुंफोरा हानि सोलाय हा लादोंब्लाबो बेखौ दखल खालामनो हायाखै एबा थाहैनो हायाखै, जायनि जाउनाव बिसोर न' लुनो हायाखै आरो इभिक्सन खालामजानाय जायगायावनो थानो गोनां जादों। नाथाय जिल्ला खुंथायनि हरखाबनो होखारनाय हाबाफारिया हानि पाट्टा गोनां सुबुंफोरखौ दुखुआव खोख्लैदों। गुबुन फारसेथिं धुबुरी जिल्ला खुंथाया खौरांगिरिफोरखौ होखारनाय जायगायाव हाबनो होआखै। सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड सुंद'यै CSPखौ दाफुंबाय। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारा आबुङै दाफुंनानै होबाय सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डखौ। गासै सा 16 सोद्रोमाफोरखौ लानानै CSPखौ दाफुंनाय जादों। बिटिसि खुंथायनि दैदेननायाव गोदानै दाफुंजानाय CSPआव सासे मासिगिरि, सासे लेङाइ मासिगिरि आरो गुबुन सा 9 सोद्रोमाफोरखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बारग' APS प्रदीप कुमार ब्रह्मखौ मासिगिरि आरो दीप्ति प्रसाद ब्रह्मखौ लेङाइ मासिगिरि थिसननानै CSPखौ दानाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन सा 9 सोद्रोमाफोरा फारियै सुप्रिया रानी ब्रह्म, मनोज कुमार नाथ, सन्तोष कुमार साहा, मालती रानी नार्जारी, नुरपेन सूत्रधार, लता लाक्रा, महन चन्द्र बसुमतारी, धरणीकान्त महादारी आरो द्रिपेन दैमारी। ओरैहाय गोदानै दाजानाय CSPआव माइनरिटि हारिनिफ्राय सासेबो सोद्रोमाखौ थिसननायनि थाखाय MBMSUजों लोगोसे मुसलमान हारिनि सुबुंफ्रा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारनि सायाव दुखु मोननाय आरो खुद्रिनाय फोरमायदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारनि केबिनेटखौ फेहेरबाय एबा आरोबाव गोदान मावफुं सोद्रोमा थिसनबाय। बिटिसिनि जौगाथायारि बिथांखिफोरखौ गाहामै मावफुंलांनो थाखाय बिटिसि सोरखाराव आरोबाव 2 मावफुं सोद्रोमा थिसननाय जादों। मावफुं सोद्रोमा महरै गोदानै थिसनथाइ मोननाय 2 सोद्रोमाया जादों 27 नं नाग्रिजुलि बिटिसि बियाबनि MCLA लक्की दास आरो नमिनेटेड MCLA कमेश्वर रय। थाखानाय मावफुं सोद्रोमाफोरनि बिफानफोरखौ सोलाय सोल' खालामनानै गोदानै थिसनजानाय 2 मावफुं सोद्रोमानो बिफान होदों। सोरखारि फोसावथायाव मख'नाय बादिब्ला MCLA लक्की दासनो फिसारि, फुड एन्ड सिभिल साप्लायार आरो कन्जुमार एफेयार्स बिफानखौ होदों। बेबादिनो नमिनेटेड MCLA कमेश्वर रयनो सयल कनजारभेशन आरो सेरिकालचार बिफानखौ होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।